जाय जायगायाव जोङो गुबुन गुबुन आइडेन्टिटिनि गुबुन गुबुन हारि माहारिनि कालचारनि गुबुन गुबुन राव रायलायग्रा जोङो बे हालामाव मोनजोबो। दा नंखायनो बर'फ्रा जेखि जायगायाव थाया मानो जोङो दिनै क'क्राझारा मोनसे मिनि बड'लेण्ड बादि जोंबो सानना लायो। जुदियाव जोंहा बड'लेण्ड रायजो जाथ'वाखै जोङो सानना लायो हरैनि सोनाबनि जे बर' थानाय ओनसोलखौ बड'लेण्ड होननानै सानना लायो। जेरावखि थाया मानो जोङो दिनै बेबादि मोनसे आइडेन्टिटिखौ लानानै थानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों फरायसाफ्रा दावगालांनायनि थाखाय माखासे जोंनि गोदान नैबे दानि जोंनि जेनेरेशना जोङो नैबे हादोरखौ बेंनाय बे देशखौ बेंनो हानाय जोंनि दावगाथाय जोंनि जौगाथायखौ जोङो लांबाय थानांगौनि थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायनानै लादों। दा बिनि गेजेराव गोबाङा मिथिगौ जोङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखियाव 2007 मायथाइनिफ्राय खामानि मावबोदों। 2006आव इयार अफ एजुकेशन फोसावनानै मावदोंमोन। दा सोलोंथाइखौनो दहाय सारा बुंदों जे नेल्सन मेन्डेलाया बुंनाय बाथ्राखौ लानानै सारा बुंदों एजुकेशन इज द बेस्ट वेपन, जाय वेपनजों यू कैन चेंज द वर्ल्ड। दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गासै बर' फरायसाफ्रा लेखा रोंजोबनांगौ, गुन गोनां सोलोंथाइ लाजोबनांगौ, बिनि थाखाय बे मावथांखिखौ लानाय जादों। आरो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बे मावथांखियाव मोनसे सोदोब होदेरदों, बे जाबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि। दा मानो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लाखो? जोंनिया जाबाय बे मिशन स्किल एंड क्वालिटी एजुकेशन। दिनैनि समाव क्वालिटी एजुकेशननि बाथ्रा दहाय सारा बुंदों। बेजों लोगोसे दानि मुगायाव बे 21st सेन्चुरिनि जोंखौ होनदों दहाय सारा जों फरायसा। आरो बिनिखायनो जोंनियाव थांना थानांगौनि थाखाय माखासे आदबा पारमानेन्ट सोरजोंबा थानांगौ। माखासे स्किल डेभेलप खालामनांगोन, जाय स्किला जोंनि लाइफ स्किल जानो हायो, जाय स्किला कन्वेन्सनेल स्किल्स जानो हायो, जायखौ जों सोलोंनानै एखेबारे गोनांथार हिसाबै जों लानो हायो आरो बेखौ जोंनि जिउ राहा लामा दानायाव कनभार्ट खालामनानै लानो हायो। दा नंखायनो जोङो एबसुनिफ्राय बे मिशनखौ डिजाइन खालामदों जाहाथे नोंथांमोनहाबो गुन गोनां सोलोंथाइ लानानैनो दहाय साराबो रायखांदों जोंनियाव हाई स्कुलनि फोरोंगिरि जानो थाखाय दाबो अभाब आरो बिनिखायनो जोंनियाव गोबां आदब गोरोंनि अभाब बर' हारियाव आरो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै थानायाव जोंनि आइडेन्टिटिखौ रोंनायजों देखायनानै जोङो नै बर' हारिया होननानै लानो थाखाय जोंहा दाबो बिराद खामानि मावनांगौ दं। दा बिनिखायनो बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखियाव नोंथांमोनखौ जों बरायबाय, मिजिंथिदों नोंथांनि रोंगौथिजों सोरबा मोसानाय, सोरबा दामजु दामनाय, सोरबा मेथाइ रोजाबनाय, सोरबा जि दानाय, सोरबा बायदिसिना बेम्बुनि औवानि आइजें आइला बानायनाय नोंथांनि स्किल, सोरबाया मटर मेकानिकेल स्किल सोलोंनाय, गुबुन बायदि कन्भेन्सनेल जेसेबां जोङो सोलोंनो हायो बेखिनि स्किलखौ लानांगौनि थाखाय जाहाथे जोङो थामथिम जायो। मबाइल रोङै रावबो गैला, नाथाय जोङो कम्पिउटार रोङैबो कम्पिउटार खोनाफेरैबो फ्राय मानसिया खमसै। नाथाय बेजों लोगोसे टेक्न'लजिकेल स्किल्सआ जाय आपग्रेडेड टेक्न'लजिकेल स्किलजों नोंथांखौ खामानियाव मुखुब दोननो हागोन बैबादि स्किलखौ आइडेन्टिफाइ खालामनानै जों सोलोंनांगोन।